जालायलांबाय आं थांनो बालायलाङोलै नोंसिनि गामियाव ओरैनो दाखालिनो आथिमंगलाव जिबायदि खालामखादों आंखौ आरो दा नोंसिनाव थांबाबो बे गामिनि गथ'फ्रा दलदखौनो दोननाय नङा आंखौ बायोलै आङो लाजिलाय लाङो आं मा जानोखाय माब्रै ओंखार आं मिथियाहाय आंखौ मोननायखायसो मोननाय नों जाम्बा बे गामि खाथिनिखौ मोननायमोनबा जाखागौमोन दा जाम्बालाय आथिमंगलाव बिसिनिया गयाव थाव फुननानैहाय सिखा फुथुलाजों दानखाव होयो हागौमोन नोङो आरो सिख्लाफोरनो बामनानै गय दबनांगौसो नोङो जाम्बालाय आरो दंबावोसो रायजोफोरनि सिगाङाव दख'ना गाननानै मोसानांगौमोन नोङो नांथारामोनलै आंनो बेबायदि हिनजावखौ बिसिनि गामियावबो हिनजाव नायनो थांथारामोन आं माखौ लेक्सार मारिबाय थाखो देदाव माबार ओंखारद' हाबानिफ्रायनो सिरि सिरिसो खारखोमाबोगौमोन आं हिनजाव थिनजाव नांलामोन आंनो मालाय बियावसोआ उनाव दोनफैखागौमोन बियो आंनो माखौ लेक्सार मारिबाय थाखो देदाव माबार ओंखारद' न' माबार ओंखार आयु आं बाथारदोंमोनलै बोरैबा मोनथारो आं नोंसिनिथिं थांनो एकदमबारे सिख्लाफ्रानो माबा जि दुस्थ' मोनथारो आङो मानसि गोदान नुबाखि बिदि खालामो बिगुमैफोरखौखि मानोथो थांनो गोसो जाबाय थायोब्रा दाख्लैसो थांना फैथारदों माथो आथिमंगलाव जाय सुबुंखौ गारना फैयो बेसो मिथिगौ दा नोंहालाय मा मिथिगौ हा नोंखौलाय सोरथो हिनजाव जानो थिननाय जायाखै थांनो बाथारदोंमोनलै आङो थै गाव हारसिं थांना फैबानो जायोलै थिउनो माखौ लेक्सार मारिबाय थादों जावैसोबो फैफादों माथो आयौ फाग्ला मा जालाबायखो हा माखौथो बागदावलाबायखो फैदो जावैसो फैदो नै आइ बे सियारा जावैसोनो बनानै होदो आं दै लायनि बिसोरथ' आंखौ आथिमंगलाव गोग्गोम मिदावदोंनो जानाय नंला माथो आगै मिन्थिफैदोंलाय फै जिराय फै न' सिङाव दं खोमा गुमिया फैमारबायसो बहा थांबावनो आंलाय लायथो बेयावनो दंमारो ओइ गुमै मा खालामदों इयाव लाजियो आं दाखालिनिखौ माबालै माबा गोमादों बेखौसो नागिरदोंमोन आङो जोंथ' मिथिखादों माबा आं थाङालै बिजिखौ मोनाखै आं दा थांगोन आं थाङालै थुबुरनोसो मानखा होद लाजियाखै थौलै नोंसोरो आं दा बिजि नागिरना मोनबा थांगोन आब'आ दहायनो मोनखाबायना खोन्थाखाबाय आंनो फैदो गुमै फैदो
थानाय सिनजादों नोंना गोलाव जाथारबाय बेल' लावनायखौनो मालाय रमेन्ट हिसाबै इसिनि गोलाव लादों जाम्बिलाय आंनालाय दासो इसिनि लावहांदों थानाया मोनजोबबाय नोंना नै एफा गोलाव दे फु बे गोमगोमना नायनानै फु मा जाखोमोन आया ए नोमफायाबो गैया दाबो सफैयासै थां जावैसोआ मोसौखौ बोस्लायना फैदो थां मोसौखौलाय अबाव खादों आया बै ककिला सेरनि हाफाव गुदिनि सुमलि दंफां सेरावनो बेहायनो खास्लायो थां थां जावैसो थां मोसौआबा मा खालारनिमोन आयो गुफुर खालारनि बाबा गुफुर गोजा हाफावबारि आयौ गिनायसो मोनखायोलां Nanti panas sendiri katanya apa? Kau boleh hapus bibir aja. Jangan babi kau tiba di rumah ini ke? Macam mana tu ni biar muda yang karena. Saya ni. Oi, मा जादों? आयु मोदाय आयु मोदाय आयु आयु थु आयु मोदाय गोजा आयु बिखुनजोआबो आंखौ गोथै बारियावसो मोसौ खास्लायनो थिनहरबायलै बे फाग्लि हिनजावाबो आंखौ बिखुनजोनाव आलासि जानो लिंबोनाया मोसौ खास्लायनोसो लाबोदों आंखौ गोथै बारियाव आयु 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 मोसौआथ' अबे मासेया आयु Anggia, Anggia, Anggia. Hey! Udah lah, tunggu maris na, bra. Apa itu? Kenapa bisa?